दिनैहाय जोंहा सारा भारतबर्षआवनो मेम्बारशिप ड्राइभ प्रग्राम सोलिदों। बे मेम्बारशिप ड्राइभजों लोगोसे दिनै जोंनि बे कसुगाव मण्डलावबो मेम्बारशिप ड्राइभ प्रग्राम लादों आरो बेजों लोगोसेनो दिनैहाय गोबां हान्जानि मानसिफ्रा आरो जायफोर हान्जायाव गैयै मानसिफोर ओरैनो दंमोन बिथांमोना बिजेपिखौ मोजां मोननानै दिनैहाय बेवहाय 100सा 100 जन आइजोफोर आरो हौवाफ्रा बाहाय जोंनि बिजेपिआव जइन खालामदों आरो दिनैनिफ्राय बिसोर जोंनि बिजेपिनि मेम्बार जागोन बा जाबाय होननानै जों डिक्लेयार होबाय आरो बिथांमोना गाव गावनि नामखौ दिनै बिजेपिआव सोनानै लाबाय आरो दिनैनिफ्राय बिथांमोना बिजेपिनि जानो खामानि मावगोन बेनि आसा। बे आसा जाहैबाय जोंहा फैगोन समाव जोंहा हाइ लेभेलनिफ्राय जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों बिजेपिआ एबार बिटिसिआव आलादा इलेक्सन गेलेगोन। बे हिसाबै जोंहाबो जोंनि सक्तिखौ गोख्रों खालामनो थाखाय जों बे पार्टियाव जयनिं लानाय बायदिसिना खामानि मावबाय थादों। दिनै बेवहाय जोंहा 100 जननि बारा मानसिफ्रा बिजेपिआव जइन लादों। दोलोआ गासिबो दोलोआनो दं, सोरबा ओरैनो दंमोन, गासिबो दोलोनिफ्राय फैदों। दोलोनि नामखौ आं बुंला, बेखौ गावबा गाव मिन्थिगौ। सोरबा बिपिएफनिबो जानो हागौ, सोरबा इउपिएफनि जानो हागौ, बा कंग्रेसनि जिएसपिनि दं आरो सोरबा सोरबा ओरैनो गेजेर गेजेर थानाय बिसोर पार्टियाव गैयामोन, बांसिनानो बिदि दिनै जइन खालामदों। बेथ' जानो नाङा, मानोना दिनै भट फेक्टरखौ नायोब्ला जों नुदों जोंनि गासिबो समस्तिनि गेजेराव बांसिन भटआ नन एसटि, जेनेबा कसुगाव 56,000, बेनि गेजेराव एसटिआ 21,000 ना 22,000। होमब्ला जों दिनै नुयो बेवहाय नन एसटिनि भटआ जिथु बांसिन, बेवहाय बिसोर ज' जाब्लाबोथ' देरहानायनि खोथा गैया। नाथाय जों आसा खालामदों बिफोरा ज' जानांगौ, ज' जायोब्ला जोंनि नांगौफोरखौ मावनो हागोन, जों बेखौ लुबैदों आरो जोंबो लुबैदों ज' जायोब्ला मोजां जागोन आरो जोंबो सहाय खालामो जेरै हागौ ओरैहाय। मानोना जोंनि गेजेराव खौसे गैयै जायोब्ला फोरसा फोरसि जायोब्ला गावजों मोनसा मोनसि गाज्रि मोनलायनाय जायो आरो गावजों गाव गाज्रि मोनलायनानै गावजों गाव रायखुमालायनाय जायो। बिदियावनो गावजों गाव सुथ्रा सुथ्रि जानानै गोबां बायदिसिना जाथायफ्रा जालाङो आरो जाहाथे बिदि जाया जों लुबैदों बिथांमोना खौसेयै जानांगौ, गोसो मोदोम जिउजों खौसे जानांगौ, खुगाजोंल' खौसे जाना बेखौ लुबैदों। जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोखौ खावलायनो लुबैदों बिथांमोना जेरोखोम सानदों थिगैनो सान आरो दिनै बिथांमोना बिजेपिखौ मोजां मोनना फैनो नागिरदों, जों बरायदों। मानोना दिनैहाय जोंहा दिल्लीयावबो बिजेपि सरकार, आसामाव बिजेपि सरकार आरो जों आसा खालामदों बिटिसिआवबो निस्सय बिजेपि सरकार जागोन। बेवहाय जायैनो बिथांमोना बाहागो लाफैगोन बेवहाय बिथांमोनानो सरकारनि दैदेनगिरि जागोन, सरकारनि जानाय हाबा मावगोन, जों बेखौ आसा खालामदों। ओंखायनो बयखौ खावलायदों बिथांमोना जायखि जेरैखि थाया मानो बिजेपिआव जगदान जाफैनांगौ आरो जोंनि रायजोनि जौगाखांनाय बिटिसि जौगाखांनाय खामानि मावनांगौ। दिनै जोंहा कसुगाव मण्डल हिसाबै जयनिं प्रग्राम, माने बियो जोङो मेम्बारशिप ड्राइभ 2 तारिखनिफ्रायनो जोंहा मेम्बारशिप ड्राइभ सोलिगासिनो दं अल इन्डिया। दा जोङो मेम्बारशिप ड्राइभजों लोगोसे दिनै जों जयनिं हाबाफारि लादों। दा जोंहा कसुगाव मण्डल हिसाबै दिनै 100 जन जयनिं जादों। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिजेपिनि निति आदर्शखौ मोजां मोननानै जोंजों एखे लोगो खामानि मावनो, जायगानि उन्नतिनि थाखाय जौगालांनायनि खामानि मावनो थाखाय जोंजों दिनै जयनिं जाफैदों, एखे लोगोयैनो खामानि मावनो। आं मोजां मोनदों जोंखौ खामानि मावनायाव हेफाजाब होफैनाय, रायजोनि उन्नतिनि खामानि मावनायाव हेफाजाब होफैनायनि थाखाय जयनिं जाफैनायखौ आं बरायनानै लादों। दिनै जोंहा बिभिन्न खेथ्रआव गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ दङ। दा जोंजों लोगोसे बिसोरो खामानि मावनो होननानै फैदों। दा जोङो बिसोरखौ दिनै बरायनानै लाबाय आरो कसुगाव मण्डल हिसाबै।